आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय डिजिटेल मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि बायदि स्किमाव एप्लाइ खालामनानै दासिमबो रांखौ मोननो हायाखै। नोंथाङा मा खालामबाथाय बे रांखौ मोननो हागोन? आङो दिनैनि भिडिअ'आव बेनि प्रसेसखौ देखायगोन। नोंथाङा मा खालामनो नांगोन? नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा मा खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव नायनांगोन बेयाव डिबिटिआनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। दानिया गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाखौ डाइरेक्टयै सोआ। नोंथाङा नैबे डिबिटि होननाय मोनसे सिस्टेमखौ अपेन खालामनानै लानांगोन। आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लोगोसे नैबे डिबिटि होननाय मोनसे सिस्टेमखौ नोंथाङा अपेन खालामनानै लानांगोन। अब्लासो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि गोबां स्किमनि फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा बेखौ आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन। नोंथाङा बेबायदि स्टेटासा नोंथांनिया दंना गैया नोंथाङा बेखौ गावनि मबाइल फनावनो चेक खालामनानै खेबसे लाग्रोनो हागोन। आरो नोंथाङा जुदि बे डिबिटिआ अन गैया अब्ला नोंथाङा बेखौ प्रसेसखौ खालामनांगोन। डिबिटिखौ अन खालामनांगोन बेंकआव थांनानै बा नोंथाङा आइपिबिपि मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनानै नोंथाङा बे प्रसेसखौ खालामनानै लानांगोन। अब्लासो नोंथाङा पिएम किसान बा अरुनदय स्किम बेबायदिनो सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेबायदि रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो बे डिबिटिआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव कानेक्ट दंना गैया जोङो बेखौ बोरै नायनो जोङो नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव बे लिंकखौ होनांगोन। नोंथाङा बेयाव थुबाबो डाइरेक्टयै पेजआव थांनानै नायनो हागोन। जोङो दानिया बेखौ सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों माइ आदार। नोंथाङा नैबे माइ आदाराव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव आधार कार्डनि होम पेजाव बेबायदि फैनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे लगिनाव थुनांगोन। नैबेयाव लगिनाव थुनांगोन। जोङो दानिया बे लगिनाव थुनोसै। लगिनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ इन्टार खालामनांगोन नैबेयाव आरो नैबे खेबसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव अटिपि सेन्ड खालामनांगोन आरो अटिपिखौ नैबे बहायनानै नोंथाङा नैबेयाव लगइन जानांगोन। जोङो दानिया बेयाव बहायनोसै। जोङो दानिया बेयाव आधार कार्डखौ जोङो नैबेयाव बहायबाय। नैबे खेबसाखौ जोङो नैबेयाव बहायबाय। दानिया जोङो सेन्ड अटिपिआव थुना होबाय। दानिया जोंनियाव मोनसे अटिपि फैगोन। जोङो बे अटिपिखौ दसे नेनोसै। जोङो दानिया बेयाव अटिपिखौ बहायबाय। दानिया जोङो नैबे लगिनाव थुनानै होनोसै। लगिनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि गासैबो बेयाव आधार कार्डनि पेजआ गेवबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव थांनांगोन बेंक सेन्डिं स्टेटास। नोंथाङा नैबे बेंक सेन्डिं स्टेटासाव थांनानै नायनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा जुदि नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जादोंब्ला नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खोथैगोन। दानिया नोंथांनि बेयाव आधार कार्डनि नाम्बारा नैबेयाव थागोन आरो नोंथांनि बेंक नोंथांनि मा बेंकआ आधार कार्डजों लिंक जानानै दं नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। आरो नोंथांनि बेंक सेन्डिं स्टेटासा बिदि एक्टिभ जानांगोन आरो नोंथाङा माब्ला बेखौ लिंक बानायनाय नैबेयाव डेटआ थागोन। अब्लानिया नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जिखुनु हक स्किमनि राङानो नोंथांनि बेंकआव हाबगोन। जुदि नोंथांनि स्टेटासा बेबायदि खोथैदोंब्लाथाय नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि स्टेटासखौ थाबैनो चेक खालामना नाय। आरो जुदि नोंथाङा बेबायदि स्टेटास खोथायाखैब्ला नोंथाङा बेखौ आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन। नङाबा नोंथाङा बे आइपिबिपि मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनांगोन। अब्लानिया नोंथाङा पिएम किसान आरो बायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।